थांनाय 2 बोसोर जाबाय जोंहा दिनैहालागै एसेम्बलि हाउसआव हाबफेराखै किन्तु देबोरगावनि रायजोफोरनि भट लाखांनानै बिथाङा देबोरगावखौ एकदम माने जुमुदै गारलाथारनानै दोनबाय खिदलाजोबथारबाय मुगैथारबाय बेनिखायनो बिथांखौ जेरावखि जाया देबोरगावनि मोनसेबो गामियाव बिथांखौ हाबनो होनाङा माने गाज्रि रोखोमनि बेबहार खालामनांगौ सैमाफोरखौ जेरै हाबोबा अन्थाइ खुबैहरो थिग बे राकेश ब्रह्मआ बुंदों हाग्रामा महिलारि आरो रबिराम नार्जारिनि दिनाव हाजार हाजार मानसि बुथारनाय जादों बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारिया 2 बोसोराव बिटिसि काउन्सिलाव खेबसेबो नुजायाखै बे हिसाबै देबोरगाव समष्टिनि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिखौ समष्टियाव हाबहोनो नाङा आरो हाबहैयोब्ला माने सैमा मावजिखौ हाथर खुबैनाय बादि अन्थाइजों खुबैहरनांगौ बे मा सान्थिनि बानि नामा बेजों सान्थि लाबोनो नागिरदों ना बिटिसिखौ आरोबाव दुनाय अर सावफिननो नागिरदों हिंसानि लामा लाबोहोफिननो नागिरदों नोंथाङा सानदों नामा जे हाग्रामाहा मानसि गैया हाग्रामाखौ दिनै जुदि सैमाखौ खुबैनाय बादि मावजिखौ खुबैनाय बादि अन्थाइ खुबैयोब्ला बिनि उनावहाय रिएक्सना मा जागोन अब्ला नोंथांमोनहा सान्थि लाबोग्रा होनलाय बेबादि माने रायजोफोरखौ बुलाय सोलाय दावराव दावसि गावजों गाव होसोलायनाय बे बोसोनखौ मानो होखो राकेश ब्रह्मआ राकेश ब्रह्म फंबाय आंनि बैसोनियाव नों तुलनायाव नों बिराद उन्दैसो राकेश ब्रह्म फंबाय नों सासे दा पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जाबाय नाउ इउ आर ए गभर्नमेन्ट रेसपन्सिबल पार्सन नोंथाङा सासे इएम जानानै बाबु नोङो गोदोनि बे सेंग्रानि गुन्दामी खालामबोनाय गिल्टी खालामबोनानै मानसि बुथारबोनाय कन्ट्राक्ट मावबोनाय बुदला बुदलि खालामबोनाय दादागिरिखौ गारदो नों सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जाबाय नोंथांनाव दिनै नोंथांनि दासिम जेसेबां खुगायाव गाज्रि आनपार्लियामेन्टारियान वार्डफोर जायफोर ओंखारो बेखौ लागाम हम ब्रेक हो शोभा मोना सासे इएम सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ सासे गभर्नमेन्टनि दायित्व गोनां मन्त्रि पद लानाय मानसिनि खुगायाव बिदि सोरखौबा बुनांगौ सोरखौबा हाथर खुबैनांगौ सोरखौबा सैमा बादि अन्थाइजों खुबैनांगौ बेबादि होननाया दानि बे समाव नोंथाङा सासे इएम जानानै बेबादिखौ बुंनो नाङा शोभा मोना लाजिथावथाव दाथ' जोंथ' लाजिदोंसो बेबादि सासे मानसिखौ मुसलपुरनि रायजोफ्रा माब्रै सायख'हरखो एमसिएलए हिसाबै आरो नोंथाङा मारै इएमनि पदआव बोरै जिरायखो दा नोंथाङा नोंथांनि जेनाखि पदमर्यादा नोंथांनि पस्टनि जेनाखि मान सन्मान बे मान सन्मानखौ जागासिनो दं नंखायनो नोंथाङा बेबादि आल्टु फाल्टु अगणतान्त्रिक आनपार्लियामेन्टारि वार्ड सोदोब बाहायनायनिफ्राय गोजानाव थानो आं खावलायबाय फंबाय हिसाबै बैसोआव दुइसिन हिसाबै सोलोंनांगौ गोबां दं मोजांखौ सोलों डेम'क्रेटिक वार्ड बाहाय पार्लियामेन्टारि वार्ड बाहाय सासे गुड लिडार जानो नाजा जनसाधारननि मोजां सिबिग्रा भद्र जानो नाजा नोंथाङा लाजिथावथावथार मोनसे समावथ' आंखौ नोंथांमोनहा बुंदोंमोन नोंथांमोननि पर्बजरानि इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट लक्ष्मीनाथ ब्रह्म बिथाङा खर' गाज्रि जाबाय अमर सिंह ब्रह्मआ नंखायनो आबुल थाबुल बखियो होनदोंमोन नोंथांमोननि बे बेबादि सासे डिस्ट्रिक्ट लेभेलनि लिडारानो बेनि साननै सानथामनि आंखौ बुंनायनि साननै सानथामनि उनावनो सासे बुरि मानसिनि 20,000 मोसौ फाननानै मोननाय थाखाखौ खावनो थांनानै मानो हमनानै बुजाखै बेनो नामा नोंथांमोननि लिडारनि आदर्शआ दा बेफोरखौ नायबाथ' बिराद लाजिथाव बावनानै थांबाय नामा रेकर्डआथ' दंजोबो लक्ष्मीनाथ ब्रह्मआ गामिनि रायजोजों सासे बुरिनि थाखा खावनायखौ हमनानै बुजानाय दिनै नोंथाङाबो जुदि हाग्रामाखौ बुंनो हायोबा हाग्रामा ग्रुपनि बिपिएफनि मानसियाबो नोंखौ बुंनो हायोना राकेश ब्रह्म हाया जे राकेश ब्रह्मआ जेरावखि थाङा बेखौ होसो होसो हाथर खुबैनांगौ होननानै बुंनो हायो अब्ला बे बर' रायजोनि आबहावाया परिबेशआ माबादि जागोन बेखौबो नायनानै आङो होनो जे दानि बुंनो थाङोब्ला इउपिपिएल पलिटिकेल पार्टिनि सायाव आंहा बिदि एसेबां सुथ्रु गैयामोन नाथाय आं बुंनो लुबैयो जे दानि बिटिआरनि जे काउन्सिलनि इएम माखासेनि खोथा बाथ्रा बिथांमोनहा गोबां सोलोंनांगौ दङ गोबां गाज्रि बाथ्रा बिथांमोनहा बुङो
आरो बिसोरहा गोबां एक्सपिरियेन्सनि अभाब आरो बिथांमोनहा गोबां आयेन कानुन नियमनि खोथा देश सासननि खोथाखौ बिथांमोनहा निश्चय मिथिया आरो बे हिसाबै बिथांमोनहा आं सानदों जुदि रोङाबा रोङा आयेन कानुनखौ मिथियाबा पावार एन्ड फांसनखौ मिथियाबा सासे इएमनि रला माबादि जानांगौ सासे चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि रला माबादि जानांगौ बेफोरखौ जुदि मिथियाबा थाखा फैसाखौ स्टेटनिफ्राय बोरै लाबोनांगौ सेन्ट्रेलनिफ्राय बोरै लाबोनांगौ बेखौ माबोरै इमप्लिमेन्ट खालामनांगौ दिनै बिटिसि सेक्रेटारियेटखौ गोदो हाग्रामानि दिनाव ग्रोम ग्रोममोन दा कमप्लिट नोङो इएमफ्रा खामानिनो गैला नालाय इएमफोरनि चेम्बारा दिनै बेमा खाजोब्बाय दिनै टेबोलफ्रा बेमा खाजोब्बाय अफिसारखौ दिनै सासे गाबोन सासे गुबुनाव हरजोब्बाय थारमाने टटेलि बिटिसिनि आगोलनि जेनाखि सिस्टेममोन बे सिस्टेमा दिनै पेरालाइज जाबाय बाहाय बिटिसि सेक्रेटारियेट कमप्लेक्सनि जेबो गोनांथि गैला अर्थात टटेलि बिटिसिआ मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ अथरिटिमोन बे जिनिसखौ टटेलि नोंथांमोनहा डेस्ट्रय खालामबाय दिनै बिटिसिआव जेनाखि लेजिस्लेटिभ काउन्सिल दंमोन नोंथांमोननि काउन्सिल जिरायनायनिबो जेबो नियम कानुन बा रुटिन नोंसिनाव गैला बे हिसाबै जेनाखि बर'लेण्ड जेनाखि लेजिस्लेटिभ एसेम्बलि दंमोन बेनि बिल्डिंआबो दिनै हयथ' निश्चय माराम खाजोबसिगोन नोंथांमोनहा टटेलि बिटिसिआ जे मोनसे मिनि स्टेट स्टाइलाव फैखाबायमोन बेखौ प्रमोसनसो खालामनांगौमोन हय मिनि स्टेटआव प्रमोसन खालामनांगौमोन बिनि डिपार्टमेन्टखौ बांहोनांगौमोन बिनि पावार एन्ड फांसनखौ बांहोनांगौमोन नोंथांमोनहा गासिखौबो धंस खालामजोब्बाय बेनिखायनो आङो दिनै खावलायगोन नोंथांमोनहा जाथिनि लिडार होननानै गाव गावखौ बुंनानै लानायनिफ्राय नोंसोरो जातिखौ फोजोबस्रांग्रा लिडार होननानैसो आङो दिनै बुंनो लुबैगोन दिनै प्रमद बर' बिथाङा आं बुंनो लुबैयो बिथाङा हाग्रामाखौ खुब जाख्ल'ग्रा बुङो मोजां जादों जाख्ल'नायखौ जाख्ल'ग्रा बुंखानांगोन हाग्रामा महिलारिया जाख्ल'नानै दिनै देरबाय नोंथाङाथ' जाख्ल'आखै नोंथाङा घुसबो जाया ओरैनो खामानि मावो नोंथाङालाय बोरैथो देरखो थांनाय नोंथांनि बिटिसि इलेक्सनाव जेनाखि नोङो स्थाबर अस्थाबरनि सम्पति जे होदों बेखौ जोङो इउटिउब चेनेलाव नुनो मोनदों आरो बे हिसाबै नोंथाङा एबसुनि लिडार प्रेसिडेन्ट जानाय समाव सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्ट जानाय समावनो नोंथाङा बोरै लाख लाख थाखा नोंथांनि एकाउन्टआव थाखा थाखो आरो गोबां दामि दामि गारि इन'भा स्करपिय' गारि बोरै नोंथांनाव थाखो आरो हाजार बिजार जायगायाव नोंथाङा गोबां हा हु बोरै माने सोरजिखो सासे एबसुनि प्रेसिडेन्टनाव बेबादि सम्पति मारै थाखो नोंथाङाथ' जाख्ल'आखैमोन हाग्रामाया जाख्ल'दोंमोन नाथाय नोंथाङा रावनिबो थाखा जाख्ल'आलासेनो गभर्नमेन्टनि थाखा जाख्ल'आलासेनो बोरै एसेबां सम्पतिनि नोंथाङा बोरै मालिक जानो हाखो हाग्रामानि जाख्ल'नायखौल' लुयो थारमाने नोंथाङा जाख्ल'योबा सिन थायो फोरमान जायो नोंथाङा निश्चय सोख्ल'यै दिनै नोंथाङा गुफुं नोंथाङा गोबां सम्पतिनि बिगोमा दिनै बिबारफ्राव बेरे सिखिरि दाउ फिसाफ्रा सोबनानै जायो बेवहाय बिबारहा जेबो खथि जाया गाया जिया बे हिसाबै बिबारनि बिदैखौ जे सोबख्ल'नानै बेरे सिखिरिया जालांबाय दाउमा दाउसाफ्रा जालांबाय बेखौ जेबो फोरमान थाया थिग बेबादिनो नोंथाङा जे सिं सिं थाखा जाख्ल'आबाथ' बेबादि एथ' गारि घरा 6-7टा बेंक एकाउन्ट थाया बिदि 60-70 लाख सम्पति थाया होमबा नोंथाङा जाख्ल'आलासिनो निश्चय सोबख्ल'नानै सिं सिं सोबख्ल'नानै रावबो मिथिया जेबो फोरमान थायालासे सोबख्ल'नानै नोंथाङा देरखोमानानै दं होमब्ला नोंथाङा माथो फाराग जाखो हाग्रामाया जाख्ल'ग्रा नोंथाङा सोबख्ल'ग्रा बिदै सोबग्रा नोङो आंनि एनालाइसिसआव आं बेखौ नुदों खारन जोंबो गभर्नमेन्ट सानसे समाव साख्रिआवलामोन गभर्नमेन्ट साख्रि लानानै जों बेबादि सम्पति सोरजिनो हायाखै 38 बोसोर साख्रि मावब्लाबो जोंनाव बेबादि 50 लाख 60 लाख 70 लाख 80 लाख थाखा जोंनाव गैया आरो हा हुबो जों बिदि सृष्टि खालामनो हाबाय नोंथाङा सासे एबसुनि लिडार जानानै स्टुडेन्ट लिडार जानानै माब्रै एथ' सम्पतिनि बिगोमा बोरै जानो हागोन नोंथांनि हिन्जावा मा साख्रि मावोमोन साख्रि मावब्लाबोथ' बिदि एथ' 60-70 हाजार 72 लाख थाखा बेंकआव थाया सम्पति थाया हा हु सोरजिनो हाया आंथ' खोनादों नोंथाङा दाबो क'क्राझारावबो गोबां हा लाबाय होननानै होमबा बेफोर
हा लानाय कौटि थाखानि हा माब्रै नोंथांनि थाखाय सम्पद जाखो होमब्ला हाग्रामाखौ जाख्ल'ग्रा बुंनाया होमबा नोंथाङाबोथ' निस्सय जाख्ल'आबाबो सोबख्ल'नानैसो नोंबो देरदों आं बेखौ बुंगोन। बेनिखायनो फैगौ 2024 आव MP इलेक्सन फैगासिनो दङ। बिनि आगोल नोंथांमोनहा बर' जाथिया जुदि बोरैबा खायदाजों खौसे जानो हायोबा हाग्रामा महिलारि BPF आरो UPPL ज' खौसे फैनानै बर'फोरनि गेजेराव सासे जुदि MP जोङो दैथायहरनो हायाबा आरो जुदि नब सरनिया बा हिरा सरनिया बर' सुरक्षा समिति दा GSP जाबाय गण सुरक्षा समितिया देरहालांबाय थायोब्ला बे जोंनि बर' हारिनि थाखाय ट्राइबेल हारिनि थाखाय बेसेबां खथि जागोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ जों खावलायो गावजों गाव निन्दा होलायलायबाय थायालासेनो मोनसे आन्डारस्टेन्डिंआव फैबाय। सोरबाबा जाख्ल'ग्रा सोरबाबा सोबख्ल'ग्रा एखे बराबर सम्पतिनि मालिक नोंथांमोनहा गाव गाव व्यक्ति सार्थखौ बाद होनानै फैगौ 2024 नि MP इलेक्सननि आगोल कमप्रमाइसआव फैलायलायदो खौसे जादो रायजोखौ ज' बुथुमफिनदो जों ज' गोरोबबाय होननानै बे रोखोमै इयुनाव ज' जानानै BTC खौ आगोलनि बादि पावारखौ लाबोफिनजोबनानै 6 सिड्युलनि आन्दाराव बर' रायजोफोरखौ मोजाङै खुंफिनदो जों बेखौसो दा लुबैदों। गावजों गाव सोंखारिलायबाय थानानैबो जाया आरो बुङाब्लाबो जाया। आं दिनै रन्जित बसुमतारीनि साख्रि होनाय खोथाखौ मानो बुंदों बिथाङा निजेनो माने कमान्ड होदोंमोन इउटिउबाव राकेश ब्रह्मआ जानला मोनला खोथा बुङो बे बन्द खालामनांगौ बेबादि बुंलायनायजों खौसेथि फैया। नोंथांमोनहा दा बाथ्राफोरखौ सोदोबफोरखौ मोजां लाइनाव सायम लाइनाव भद्र लाइनाव बुंलायदो हाग्रामा महिलारिजोंबो रायलायदो हाग्रामा महिलारि बिथांखौबो आं खावलायगोन प्रमद बर'जों रायलायदो जों बर' जाथिया जों खौसे जानानै नाजायाबा मालाबाबो गुबुना जोंनि थाखाय जोंनो माने जिनिसफोरखौ बानायनानै होआ। जों जयै खौसे जाब्लासो गुबुन हारिया जोंजों मदद होगोन गुबुन हारिया मदद होयोबासो जोङो देरहासारगोन अब्लासो जोङो जोंनि थांखिफोरखौ जाथिनि समस्याफोरखौ सुस्रांनो हागोन। बेनिखायनो दिनैनि दिनाव राकेश ब्रह्मआ बिथाङाबो गाज्रि बुंनायखौ बन्द खालामनांगौ रन्जित बसुमतारीयाबो गाज्रि बुंनायखौ बन्द खालामनांगौ आरो नंखाय फाला फोसावनाय साख्रि होगोन आरि होगोन मिथ्या प्रपागान्डाखौ बन्द खालामनांगौ आरो फैगोन 2024 आव नोंथांमोनखौ जयैनो बर'नि बिथोराव सासेल' केन्डिडेट होनानै MP देरहाहोगोन आं बेखौ मिजिंथिदों। नङाब्ला जों जाथिया माने बिराद अलखदाव दं। हिरा सरनिया गावखौ देरहागोन होननानै बिखाफोर दाननानै खोथा बुंगासिनो दं। बिथाङा बुंदों एबारनो गावना रासिन क्लियार आगोलनिफ्राय साबसिनबाव। दा हिरा सरनियाखौ जों सानसे दैथायहरबावनो जाय मानसिया बर' हारिनि एगेन्स्टै गाज्रि खोथा बुङो ट्राइबेलनि सिटआव देरहानानै अना ट्राइबेलनिसो खोथा बिथाङा बुङो। दा बेखिनिखौनो आं दिनै रायजोफोरनि सिगाङाव आंनि गोसोनि साननाय बे बाथ्राफोरखौ बुंफोरनाय जाबाय। गोरोन्थि जायोबा क्षमा हो। गोजोन्थों।